खुलुमबाय लोगोफोर, जोंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय। आं दिनै कर'ना भाइरासनि भेक्सिन लानो थांनो ओंखारदों। लोगोफोर नै जों मोनफैबाय कलाइगाव टाउन पार्ट एलपि स्कुल। सिङाव बिराद मानसि भिर जानानै दङ। थांनानै जों नायहैनोसै, बिरादनो मानसि भिर। बेनि थाखाय नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनाय नङा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर, आं दायो न'आव मोनफैबाय। भेक्सिन लानानै फैबाय आङो। दा आं भेक्सिन लानानै आंनि जाखिनि एक्सपिरियेन्स, बे एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन आङो दिनै। माने आं भेक्सिन लानानै आं जेबो प्रब्लेम मोनाखै, बिजि थुनायखौनो आं गम मोनाखै। नाथाय भेक्सिन लानायनि 6 आवार्सफोरनि उनाव आरोना एसे लोमजानाय बायदि आङो फिल खालामबाय आरो। ओमफ्राय आङो बिराद लोमजानाय मोनबाय आरो हराव। बिदिनो आं माने आंनि बेबिनि थाखाय आं माने फिडिं खालामो नालाय, आङो बे भेक्सिनखौ लानो गिबाय थादोंमोन आरो, कनफिउज जादोंमोन आरो लागोन ना लाया बेबायदि आरो। ओमफ्राय दा भेक्सिनथ' लानायनि पारमिसनखौ होदों, प्रेगनेन्ट वमेन आरो फिडिं खालामनायफोराबो भेक्सिनखौ लानो हायो होननानै पारमिसन होदों। थेवबो आं बिराद गिबाय थादोंमोन आरो। थेवबो गिनायनि गेजेरजोंबाबो आं सानबाय आरो आं भेक्सिनखौ लाथारनांगोन, माने गावनि बेबिनि थाखाय आरो गावनि सेफनि थाखाय। ओमफ्राय आं लाहैनायाव आं बिराद माने आंना हालोदा गाज्रि जाबाय आरो, आं लोमजाबाय बिरादनो। ओमफ्राय आं गिबायबो, आं लोमजाबा आंनि गथ'आबो लोमजागोन बेबायदि साननानैनो आं लायाखैमोन। उनावहाय बिदिनो जाबाय आरो। ओमफ्राय आं साननै लोमजाबाय, सानसेखौ आंनिफ्राय एसे गोजानाव लाखिबाय आरो, गथ'खौ फिडिं खालामदोंबाबो एसे गोजानाव लाखिबाय आरो। दा बेनोसै आरो, नोंथांमोनखौ आंनि जास्ट एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामबाय आरो। नोंथांमोना सोरबाफोरा जुदि बेबायदि ब्रेस्ट फिडिं खालामनायफोरा जुदि माने फिडिं खालामनाय माने निउबर्न ममफोरा जुदि बेबायदि कनफिउजाव दङ आरो, कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ लागोन ना लाया बेबायदि माने दोदो कनफिउजनाव दङबा, नोंथांमोना लाजागोन, लानो हायो। आंबो लाबाय, ओमफ्राय गाज्रि अबस्थाबो जाबाय आं लानानै। थेवबाबो माने दा आं माने प्रटेक्ट जाबाय आरो ना, कर'ना भाइरासनि एगेन्स्टआव माने जुजिनो हासिगोन आरो। आंनि गथ'आबो सेफ, आंबो सेफ। नोंथांमोनाबो बेनिखाय लादो मोजाङैनो भेक्सिनखौ लादो। नोंथांमोनाबो जेबो गिथावना नङा, लाजायो, लादो नोंथांमोनाबो। लोगोफोर, माने दा कर'नानि भेक्सिन लानाया बिराद इम्परटेन्ट जानानै फैबाय आरोना। दा थार्ड वेभ फैगासिनो, कर'नानि थार्ड वेभआवनो गथ'फोरनि थाखाय, बेबिफोरनि थाखायसो बारा डेन्जार। बेनि थाखाय नोंथांमोनाबो गोबाव खालामालासे, जायफोरा प्रेगनेन्ट वमेन, जायफोरा माने फिडिं खालामनाय वमेन, बे आब' बिनानावमोन दङ, नोंथांमोना थाबैनो डक्टरजों कनसाल्ट खालामनानै नोंथांमोना भेक्सिनखौ लादो। जायफोर निउबर्न मम एबा आरो फिडिं खालामनाय मम, बिसोरा ओरैबाबो कनफिउज जायो। आंबो कनफिउज जादोंमोन, भेक्सिनखौ लागोन ना लाया बेबायदि कनफिउज जादोंबा, नोंथांमोना एसेबाबो बे भिडिअनि गेजेरजों हेल्पफुल जागोन होननानै आं सानो। मानोना आं गावनो भेक्सिनखौ लाबाय, आं जेबो इमान बारायै प्रब्लेम मोनाखै आरो लोमजादोंबाबो। दा भेक्सिन लाखांनायनि उनाव आं गावखौनो प्रटेक्ट होननानै आं सानना लादों। आंनि गथ'आबो आंजोंनो माने सेफ जानानै थागोन होननानै आं सानदों। बेनिखायनो नोंथांमोनाबो डिले खालामालासे भेक्सिनखौ जेसेबां हायो थाबनो लादो। आंनि एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। आरो जोंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानबा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला।